गिबियावनो साफ्रोमखौबो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आं बरायग्रो हरनाय थाबाय, लोगोसे आंनि अननाय आरो हामलायनायखौ बयनिसिमबो जासिग्रो हरनाय थाबाय। दिनैनि टपिकआ जाहैबाय कर'ना भाइरासनिख्रुइबो देरसिन बेमार। यस, नोंथांमोनहा थिगखौनो खोनानो मोनदों। कभिड-19 यानी कर'ना भाइरासनिख्रुइबो देरसिन बेमार। बे बाथ्राखौ खोनानानै नोंथाङा गोबां गोनो गोथो जानो हागौ, बा नोंथांनि गोसोआव गोबां सोंथि फैनो हागौ जे कर'ना भाइरासनिख्रुइबो देरसिन मा बेमार जाथावगौ होननानै। नंगौ, आं नोंथांमोननो दिनै कर'ना भाइरासनिख्रुइबो देरसिन बेमारनि बिषय फोरमायनो सानदों। बे मेसेजखौ दिनै आं मोननै ग्रुपनो शेयार खालामनो सानदों। मोनसे ग्रुपआनो जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ फोथायि बा जिसु ख्रिस्टखौ मोनै ग्रुपनि फारसे, आरो जिसु ख्रिस्टखौ मोनखानाय बा जिसु ख्रिस्टखौ गावनि उद्धार खालामग्रा इसोर होननानै फोथायग्रा ग्रुपनि फारसे। अके, अब्ला बे समाव दिनै आं नोंथांनि ध्यानखौ बाइबेलनि मोनसे चेप्टारनि फारसे लानानै थांनो सानदों। जुदि नोंथांनाव बाइबेल दङब्ला नोंथाङा आंजों लोगोसे नायजाबनो हागोन। रमान्स 6 बालाबनि 23 सिरियाव इसोरनि बाइख'आ बुंदों, मानोना पाप मावब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन, बे जाबाय थैनाय। मा बुंदों? मानोना पाप मावब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन, बे जाबाय थैनाय। यस, दिनैनि टपिकआनो जाहैबाय जे कर'ना भाइरासनिख्रुइबो देरसिन बेमार। बे बेमारानो जाहैबाय पाप, जिखौ बुंदों जों इंलिसाव सिन। नोंथांमोना साननो हागौ जे पापआ कर'ना भाइरास यानी कभिड-19निख्रुइबो देरसिन बेमार माबोरै जाथावगौ होननानै। अके, बाइबेलाव जोङो रोखायै नुनो मोनखाबाय, पाप मावब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन, बे जाबाय थैनाय। दिनै जों नुनो मोनो संसाराव, इभेन नोंथांनि जिउआवबो नोंथाङा प्रेक्टिकेलि मिथिखाबाय जानो हागौ, नुनो मोनखाबाय जानो हागौ, जे सासे मानसिया जुदि खामानि मावोब्ला, हाजिरा बा खामला मावोब्ला बिथांमोना मा मोननो हायो? बेथन मोननो हायो, हाजिरा मोननो हायो। थिग बेफोरबायदिनो इसोरनि बाइख'आ बुंदों जे पाप मावोब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन, बे फिथाइयानो जाहैबाय थैनाय। दिनै पापआ कभिड-19निख्रुइबो माबोरै देरसिन बेमार, बेखौ दिनै आं नोंथांमोननो स्पष्टयै फोरमायनो सानदों। बेवहाय थैनाय बुङोब्ला जोङो मोननै थैनायनि बिषय मोननो हायो। मोनसेया जाहैबाय मोदोमनि थैनाय, आरो मोनसेया जाहैबाय जिउनि थैनाय। दा साननांगौ बाथ्राया बेसो, बा सिरियास बाथ्राया बेसो, बा मिथिनांगौ बाथ्राया बेसो, मोदोमनि थैनाया जोंनि थाखाय सिरियाससिन, साननांगौसिन बाथ्रा, दुखुनांथावसिन बाथ्रा, ना जोंनि जिउनि थैनाया साननांगौसिन, सिरियाससिन बा दुखुनांथावसिन बाथ्रा? दिनै मानसिफ्रा बयनिख्रुइबो साननाय बा दुखु जानाय, सिरियास जानाय पइन्टआनो जाहैबाय गावनि देहाखौ बासायनो नाजानाय। दिनै मानसिफ्रा गावनि देहाखौ कभिड-19निफ्राय बा माबा मोनसे बेमारनिफ्राय, दुखु खैफोदनिफ्राय गावखौ रैखा खालामनो थाखाय, बासायनो थाखाय दिनै मा खालामा? गासैखौबो मावनो थाखाय दिनै मानसिया रेडि। फर एग्जाम्पलि, दानि समाव जोङो नुनो मोननो हायो, कभिड-19नि थाखाय मानसिफ्रा गावखौ बासायना लाखिनो थाखाय दै गुदुं लोंदों, दिनै सेनिटाइजार फोनदों, बा मास्क गानदों। बेफोरबायदि गोबां राहाखौ दिनै मानसिफ्रा कभिड-19निफ्राय बासाय जानायखौ दिनै नागिरदों। नाथाय कभिड-19 बा बबेबा बिनिख्रुइ देरसिन बेमारनिख्रुइबो देरसिन बेमारानो जाहैबाय पाप। मानो कभिड-19 बा बबेबा मोनसे देरसिन बेमारनिख्रुइबो पापआ देरसिन बेमार? मानो होनोब्ला लोगोफोर, जेरै आं नोंथांमोननो बुंखाबाय, संसाराव मोननै थैनाय दङ, बा मानसिनि जिउआव मोननै थैनाय दङ। मोनसे थैनाया जाहैबाय मोदोमनि थैनाय, आरो मोनसे थैनाया जाहैबाय जिउनि थैनाय। मोदोमाव साफ्रोमबो
बा साफ्रोमहाबो थैनाय दङ। धोरोमियानो जाया मानो बा पापियानो जाया मानो साफ्रोमाबो मोदोमाव थैनाय दङ। साफ्रोमबो सानसे मोदोमाव थैखागोन बा संसारखौ नागारलांनांगोन। नाथाय बाइबेला बुङो मा जे जिउआ माब्लाबाबो थैनाय गैया। जेरै इसोरा थैनाय गैया बेफोरबायदिनो जोंनि जिउआ थैनाय गैया। नाथाय जिउनि बिसय मोनसे थैनायनि बागै बुंदों, बेनो जाहैबाय नरक। जिउआ थैया नंगौ, नाथाय बै जिउआ अरायबोनि लागै नरकनि अराव गारसनजागोन बा बियो अरायबोनि लागै बे नरकनि अरगेङाव सैनांगोन। आरो मोनसेया जाहैबाय अराय समहालागै बियो इसोरजों लोगोसे सोरगोआव थानो मोनगोन। जोंनि जिउआ बे मोननैनि गेजेराव मोनसे नङा मोनसे जायगायाव थाहैयो। दा लोगोफोर, जोंनि देहाखौ बासायनायनिख्रुइबो, जोंनि देहाखौ जोङो रैखा खालामनायनिख्रुइबो, जोंनि देहानि फारसे जों बांसिन साननायनिख्रुइबो, सिरियास जानायनिख्रुइबो जोंनि आत्माखौ, जोंनि जिउखौ बासायनाय बा बेनि फारसे सिरियास जानाया जोंनि थाखाय देरसिन बा सिरियाससिन साननांगौनि बाथ्रा बा बिसय। बेखायनो लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानो मानो पापआ कर'ना भाइरास बा बबेबा मोनसे भाइरास बा बेमारनिख्रुइ देरसिन बेमार। मानो होनोब्ला सासे मानसिया जुदि पापजों थैयोब्ला, सासे मानसिया जुदि पाप मावनानै थैलाङोब्ला, सासे मानसिया जुदि उद्धार मोनाब्लासिनो जुदि थैयोब्ला बेनि थाखाय मोनसे जायगा दङ, बे जाहैबाय नरक। जोबनो गैयै नरक, जोबनो गैयै अर, जेखौ बुंदों इंलिसाव हेल। बेखायनो बेवहाय बुंदों मा जे पाप मावोब्ला बेनि फिथाइखौ मोनगोन, बेनो जाबाय थैनाय। नाथाय जोंनि थाखाय मोनसे मोजां निउसआनो जाहैबाय, गाहाम रादाबानो जाहैबाय जे जाय बायदि मानसिफ्रा COVID-19 जाया मानो बा बबेबा गेदेर भाइरासआनो जाया मानो बा बबेबा मोनसे खारननि गेजेरजों थैयानो मानो, जुदि बिथाङा पापनिफ्राय जुदि बासायजाबायब्ला बा पापनिफ्राय बिथाङा जुदि उद्धार मोनबायब्ला बिथांनि थाखाय दुखु खालामनांगौ, सिन्था खालामनांगौ बा सिरियास जानांगौनि जेबो बिसय गैया। मानो होनोब्ला इसोरनि बाइख'आ बुंदों गाहाम रादाबनि 3 बालाबनि 15 आरो 16 सिरियाव आरो रमान्सनि 10 बालाबनि 9 आरो 10 सिरियाव बुंदों जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोरबो होननानै, सासेल' इसोर होननानै, बासायगिरि होननानै जायफ्रा खुगाजों सिमान लाबाय आरो गोसोजों फोथायबाय, बिसोरहा जोबनो गैयै गोथां दं, जोबनो गैयै बासायजानाय दं, जोबनो गैयै जिउ दं आरो गोथां आसा दं होननानै बाइबेला बुङो। बेखायनो लोगोफोर, दिनै जोंनि थाखाय लोगोफोर गोबां सिरियास, गोबां साननांगौ, सिरियास जाथावनांगौ बाथ्राया बेसो जे जोंनि देहाखौ बासायनायनिख्रुइबो बांसिन जोंनि आत्मा बा जोंनि जिउखौ बासायनायनि फारसे सिरियास जानाय बा साननाय। दिनै नोंथाङा साननानै नाय, नोंथाङा जिउनि फारसे बांसिन सानो ना गावनि मोदोमखौ बासायनायनि फारसे सानो? मानो होनोब्ला बेवहाय बुंदों डाइरेक्टलिनो जे पाप मावोब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन आरो बे फिथाइयानो जाहैबाय थैनाय। दिनै लोगोफोर गोबां मानसिफ्रानो दिनै थैगासिनो दङ। COVID-19 गेजेरजोंल' नङा, नाथाय माबा मोनसे नङा माबा मोनसे खारननि गेजेरजों मानसिफ्रा दिनै थैगासिनो दङ, रुंसारि जागासिनो दङ। नाथाय बेनि गेजेराव साननांगौ बाथ्राया बेसो मा बिथांमोना पापनिफ्राय बासायजानानै थैदों नामा, बा बिथांमोना दिनै जिसुखौ गावनि जिउआव एक्सेप्ट खालामनानै रुंसारि जालांदों नामा, बा जिसुखौ गावनि बासायगिरि इसोर होननानै फोथायनायनि उनाव बिसोर रुंसारि जालांदों नामा, बेसो जोंनि थाखाय साननांगौनि बाथ्रा। बेखायनो लोगोफोर, दिनै जोंनि थाखाय इसोरनि बाइख'आ बुंदों COVID-19 निख्रुइबो देरसिन
देरसिन बेमारानो जाहैबाय पाप। मानो होनोब्ला जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि उनाव सासे मानसिया जेखि खारनजों थैया मानो बिथाङा जोबनो गैयै गोथां दं। बिथाङा जोबनो गैयै गोथां दं। नाथाय जिसु ख्रिस्टखौ मोनाब्लासिनो बा पापजों जायफ्रा थैगोन बिथांनि थाखाय मोनसे थैनाय दङ। देहायावथ' थैखागोनानो, नाथाय बिथांनि थाखाय जोबनो गैयै नोरोग बा जोबनो गैयै अरनि अरगें दङ होननानै बाइबेला जोंनो दिनै रोखायै फोरमायदों। बेखायनो दिनै आं बैसोर ग्रुपनि थाखाय बे मेसेजखौ बुंनो सानो, बे बाथ्राखौ बुंनो सानो। जुदि नोंथाङा दासिमहालागै जिसु ख्रिस्टखौ मिथियाखैब्ला बा जिसु ख्रिस्टखौ मिथिनानैब्लाबो गावनि उद्धार खालामग्रा बासायगिरि होननानै जुदि नोंथाङा नाजावाखैब्ला, अब्ला बेनो नोंथांनि थाखाय मोजां समा इसोरखौ फोथायनाय बा इसोरखौ गावनि बासायगिरि उद्धार खालामग्रा होननानै नाजावनायनि समा। मानो होनोब्ला सानसे जोङो बे समाव जोङो संसारखौ नागारनानै थांनांगोन। नाथाय संसारखौ नागारलांनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा नङा। संसारखौ नागारलांनायनि उनाव जों बहा मोनहैगोन बेसो जोंनि थाखाय साननांगौनि बाथ्रा। बाइबेला जोंनि थाखाय क्लियारै बुंदों जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफोरनि थाखाय जोबनो गैयै गोथांखौ इसोरा दोनदों होननानै। सानसे बिसोरो जेब्ला संसारखौ नागारलांगोन बिसोरनि आत्माया सोरगोआव इसोरजों लोगोसे अराय समनि लागै थाहैगोन होननानै। मोनसे मेसेजआ जाहैबाय जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्टखौ मोनबाय बा जिसु ख्रिस्टखौ गावनि उद्धार खालामग्रा होननानै फोथायबाय, बिसोरनि थाखाय दिनै इसोरनि बाइकआ मा बुङो बेनि बिषयबो आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। 2 करन्थियाननि 13 बालाबनि 5 सिरियाव बुंदों। 2 करन्थियान 13 बालाबनि 5 सिरियाव बुंदों जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्टखौ मोनखाबाय, गावनि उद्धार खालामग्रा होननानै फोथायखाबाय, बिसोरनि थाखाय इसोरनि बाइकआ बुंदों गावखौ आनजाद नायदो, गावखौ आनजाद नायदो नोंसोरो फोथायनायाव दंना गैया। एक्चुअली बेवहाय पाउलुसा जोंखौ मा फोरमायनो सानदों? फोथायनायाव गैयै माने, फोथायनायाव गोग्लैनाय माने, फोथायनायाव लोरबां जानाय माने जे संसारजों गोरोबलांफिननाय, संसारनि बायदि जिउ खुंनाय, संसारनि बायदि गावनि जिउखौ दानाय। दिनै जोंनि गोबां फोथायारिफ्रा, दिनै जोंनि गोबां इसोरखौ मोननाय मानसिफ्रा बुङोदि, सानोदि जे इसोरा अनसुला, इसोरा धोरोमिया आरो बे जोंनो ग्रेस होबाय, जोंनो अनुग्रह होबाय। बेखायनो जोङो पाप मावब्लाबो, गोरोन्थि मावब्लाबो इसोरा जोंखौ खेमा होखायो, जोङो खेमा मोनो होननानै दिनै जोङो गोबांबार बेफोरबायदि गोरोन्थियाव गावनि जिउखौ खुंनो नाजायो। बेखायनो पाउलुसा बेवहाय जोंखौ बुजायनो सानदों जे गावखौ आनजाद नाय, गावखौ बिजिरना नाय, जोंनि लाइफआ माफोरबायदि, जोङो इसोरखौ मोननायनि उनाव जोंनि लाइफ स्टाइला माफोरबायदि, बेवहाय चेन्ज जादोंना जायाखै, सोलायनाय फैदोंना फैयाखै। गोबां मानसिफ्रा बुङो लोगोफोर जे जोंहा ग्रेस दंखायो होननानै, पापआ मावजाखायो होननानै, पाप मावब्लाबो जेबो जाया होननानै जोंनि गोबां फोथायारिफ्रा बुङो। नाथाय लोगोफोर बेवहाय दिनै जों साफ्रोम फोथायारिफोरखौ आनजाद नायनो थिनदों जे जोङो फोथायनायाव दंना गैया, जोंनि सोमोन्दोआ इसोरजों माफोरबायदि, जोंनि फोथायनाया बा जोंनि लाइफ स्टाइला संसारजों गोरोबफिनलांदों ना इसोरजों स्ट्रङैनो दं। बे बाथ्राखौ दिनै जों साफ्रोमखौबो आनजाद नायनो थाखाय पाउलुसा दिनै जोंखौ फोरमायदों, जोंखौ थिनदों। बेखायनो लोगोफोर जोङो इसोरखौ मोननायनि उनावबो जोङो माबोरै गले गले पाप मावनो, जे पापनि बिसय जोङो मिथिखाबाय जे पाप मावोब्ला पापनि फिथाइखौ मोनगोन, बेयो जाबाय थैनाय होननानै। बेखायनो लोगोफोर जेब्ला जोङो पापनि फारसे सिरियास जानाय नङा, बाइबेला बुंदों मा? पापआ जोंखौ
संसारनि फारसे दैदेनलाङो, संसारनि फारसे बोलाङो आरो बै पापानो सानसे जोंनि देहायाव गोर्बोबती जानानै पापा रालांनानै पापा गेदेर जालांनानै जोंनि जिउआव मोनसे हेबिट जालांनानै हुदा जालांनानै बियो थैनायखौ उजिहोनानै बुंदों। जोंनि देहाखौथ' बे बुथारखागोनानो, नाथाय जोंनि आत्माखौबो बे सानसे बुथारगोन। बेखायनो दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, जायफ्रा दिनै बासायजानायखौ मोनबाय, आं बिसोर साफ्रोमबो पापनि फारसे आङो गोख्रोङै वार्निं होनो सानो। लोगोफोर, पापा जोंखौ थैनायनि फारसे दैदेनलाङो। पापा जोंनि फोथायनायखौ लोरबां खालामो। पापा जोंनि सोमोन्दोखौ इसोरजों लोगोसे दुरबल खालामो। बेखायनो लोगोफोर, बेवहाय जों साफ्रोमखौबो आनजाद नायनो थाखाय थिनदों जे जोंनि फोथायनाया इसोरनि फारसे बेसेबां स्ट्रं, बा जोंनि रिलेशनशिपआ, जोंनि सोमोन्दोआ इसोरजों बेसेबां स्ट्रं। जुदि जोङो गावखौनो गाव जुदि आनजाद नायाब्ला सानसे जोङो संसारजों गोरोबलांफिनगोन आरो पापा जोंनि सायाव रुल्स खालामफिनगोन। बेखायनो जुदि बे समावनो जुदि जोङो गावखौ आनजाद नायाब्ला फैगौ समा लोगोफोर जोंनि थाखाय जोबोद दुखुनि सम जागोन आरो इसोरनिफ्राय जोङो थारैनो साजा मोनगोन। बेखायनो फै जोङो गावखौनो गाव आनजाद नायनो, आरो जुदि जोङो हमदां हायोब्ला, मिथि हायोब्ला जे जोंनि सोमोन्दोआ इसोरजों लोगोसे लोरबां जालांदों, संसारजों आङो लासै लासैनो गोरोबलांफिनदों, आंहा फोथायनायाव दुरबल जालांदों होनना जुदि मिथियोब्ला जों गावखौनो गाव फोथायनायाव स्ट्रं खालामनि, इसोरजों सोमोन्दोआव स्ट्रं खालामफिननि। बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।